उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोङो जिल्लानि मादाव साजि फरायसाखौ सायख'नानै जोङो बान्था होदों, बरायदों। दा बेयाव जोङो बेखौनो मेसेज होनो नागिरदों दिनै जे जोङो जिल्लानि फ्राय सिङाव बर' मिडियामनिफ्राय 2746 फरायसाया एपियार खालामदोंमोन HSLC नि थाखाय। दा बेयावनो 210 फरायसाया फार्स्ट डिभिजन मोनदों। दा बै 210 फरायसानिफ्राय जोङो सायख'नानै टपनिफ्राय जोङो साजिखौ जोङो बरायनाय बेखौ थांनाय गोलाव समनिफ्राय खालामबोदों। आरो बिनिनो साजि फरायसाखौ जों बरायनाय हाबाफारि हिसाबै बेयावनो जों सायख'दों जे जों जिल्लानि मादाव बे फार्स्ट डिभिजन मोननाय फरायसाफोरखौ गासैखौबो जिहेथुके जों जिल्ला हिसाबै बरायालासिनो साजिखौ बरायनाय जाहोना जाबाय मोनसे कम्पिटिटिभ मोनसे मुडआ जाहाथे फरायसाफोरनियाव फैयो। जिल्लानि मादाव आङो टप 10 जायगाखौ आवग्रिनो जाहाथे हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो फरायसाफोरखौ सानहोनो थाखाय जों जिल्लानि टप 10 हिसाबै जोङो खालामनानै लादों। आरो बेखौनो जोङो थांनाय गोलाव समनिफ्राय टप 10खौ 5 बोसोरनिफ्राय होबोदों। बेनि सिगाङाव जोङो गासै फरायसाफोरखौनो फार्स्ट डिभिजन थांनायखौ बरायनाय जायोमोन। आरो बेजोंनि गेजेरजों जोङो आं बेखौनो फोरमायनो नागिरदों, मानो होनब्ला गोजोननाय मोनदों देग्लाय जिखिनि फरायसाफोरनि फार्स्ट डिभिजन खालामनायनि हारा खम जादोंब्लाबो बिनि गुना एसे बांदों। मानो होनब्ला पारसेन्टेजआ गोजौ जानानै फैदों। देग्लाय 93.66 अर्थात 93.66%आ फार्स्ट टप पजिसनाव फैदों। बिनिनो जोङो बै 93.66आ कमल कुमार बान्थायाव जोङो सारा आसामाव होनाय कमल कुमार बान्थायाव जोङो थार्ड पजिसनाव बिथाङा जायगा आवग्रिनो हादों। आरो जिल्लानिफ्राय सानै बिथांमोना बाहागो लाहैनो मोनदों। बिनि थाखाय जोङो जोबोद बिथांमोनखौ साबायखर जासिदों। बिथांमोननि फरायसालिनि फोरोंगिरि, बिमा बिफा आरो जोंनि आन्सलिक कमिटि एबसुनि बिबानगिरिफ्रा जिहेथु गोसो मोदोम मावनानै जों फरायसाफोरखौ बे रोखोमनि गुन गोनां फरायसा खालामनो हानाय दिनै परिबेकखौ जाहाथे सोरजिना होनायनि थाखाय। आरो लोगोसेनो जोङो दिनै बे हाबाफारिनि लोगोसेनो मुंख्लं फोरदाना दैमारिनि मुङाव गोसोखां बान्था होनाय बे हाबाफारिखौबो जों लाफादों। आरो बेखौ देग्लाय जोङो थुनलाइगिरि तिरेन बर' सार बिथांनो जोङो बे बान्थाखौ होनाय जाबाय। आरो बिथाङा सासे गागि थुनलाइगिरि, बर'नि साहित्य एकादेमि बान्था मोनगिरि, समेश्वरि बान्था मोनगिरि। आरो बिथाङा भारत सरकारनिफ्राय साहित्य पेन्सनार मोनगिरि। दा बे रोखोमनि जाफुंसार सासे थुनलाइगिरि बिथांखौ जोङो सायख'नानै देग्लाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मुंख्लं फोरदाना दैमारि ट्रास्ट ज' लोगो नांनानै जोङो बिथां तिरेन बर'नो बे मुंख्लं फोरदाना दैमारि गोसोखां बान्थाखौ जों होनाय जाबाय। दिनै बे टप 10 फरायसाखौ बरायनाय हाबाफारियावनो बेखौ फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनोदि जोंहा सासे उदालगुरि जिल्लायाव गुबुन हारिनिफ्राय अजित कुन्दलना होननाय फरायसाया 78.33% लानानै जिल्लानि बर' बाजार गोजौ फरायसालियाव फरायनानै बिथाङा फार्स्ट डिभिजन खालामदों। आरो बिथाङा बर' MIL आव लेटार मार्क लानानै बिथाङा पास खालामनायखौ जों आरोबाव एखुथायै बिथांखौ बे बरायनाय हाबाफारियाव लिंबोनानै बिथांनोबो मान बावनाय हाबाफारिखौ जों खालामनाय जादों। जोङो नैबे बुहुमनाङै लकडाउन जानायाव भारतआबो लकडाउन, आसामाबो लकडाउन आरो जोंनि ओनसोलाबो लकडाउन जानाय हिसाबै बर' बिजोंनि फरायसाफोराबो लकडाउननि मुङाव दिनै स्कुला क्लासा बन्द' जानानै दोङो। दा बेयाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो साफ्रोमबो फरायसाफोरनो जोंनि सोलोंथाइ नेहाथारनिफ्राय लाइजाम हरनानै बिथांमोनखौ फरायनाय फारसे थुलुंगाखांनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय हरनाय जि लाइजाम बेखौबो जोङो गामि गामि बा फरायसानो हरनो थाखाय रेडि जानानै दङ। आरो बिनि उनाव जोङो दाखालि बावैसो मेट्रिक परिक्षाया रिजाल्ट होनायनि सिगां सिगां जायफोरा क्लास 10आव फरायदों, क्लास 9आव फरायदों, बिथांमोनखौ मोजाङै आरोबाव फरायबावनो थाखाय जोङो आन्सलिक कमिटिफोरखौ बिथोन हरनाय जादोंमोन जे कभिड 19नि जिखिनि सिनसियार बा एवारनेस होनाय बेजों लोगोसेयैनो। बर' बिजोंजों फरायनाय बर' हारिनि फरायसाफोरखौ आरोबाव बे लकडाउननि समाव ओरैनो थायालासिनो मोजां रोखोमै स्टाडि खालामबाय थानांगौ, बेखौ जोङो बै माइकिं बेबस्था खालामनाय जादोंमोन। आरो फिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लाइजाम हरनाय, बेखौ जोङो हरनो थाखाय रेडि जादों। आरो आन्सलिकनि सोलोंथाइ नेहाथारिफ्रा खावलायनो थाखाय जोङो जिल्ला आफादनिफ्राय न'आव थांनानै लोगो हमहैनाय, बेखौ खालामनो थाखाय रेडि खालामनानै दोनदों। आरो खायफा आन्सलिकफ्रा बेफोर खालामबाय, जों जिल्लानिफ्राय बे रोखोमनि बिथोन हरनाय जादों।